जौबायानो नै ललार बायनांगौ ललार लागाव खुनजोनाव आलासि जाहैनो 5 बोसोरनि उनाव बायगोन आं 5 बोसोरनि उनाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअआनो जादों गय बिफांखौ माबोरै गायो बिनि सायाव बानायनाय जागोन अब्ला भिडिअखौ नायलांदो नोंथांमोनहा It's the calm before the storm. Things aren't as they were before. You best start bracing. Did you think you could keep us out? Shut the gates, forget us. सिगाङावनो जोङो जेराव गय गायगोन बे जायगायाव जोङो माखासे बै बिफांफोर थायोना जेरै लारु बान्दारु माबा माबि दाननानै जेखौ बन जाथावथाव बेफोरबायदि बिफांफोरखौ गायनानै लादो गायनानै लानानै बिदिनो बिफाङा जुदि एसे गोजौ जायोब्ला जेनेबा हमनानै लादो 5 फुट 6 फुट बेफोरबायदि गोजौ जायोब्ला बिनि सिङाव गय फुलिखौ गायनानै होदो गायनानै होनानै बेबायदिनो बिफाङा एसे जौवोब्ला गायनानै होदो होनायनि उनाव ओमफ्राय सान्दुङा होमबा गय फुलिनाव नांनाय नंला अब्ला जेबो जानाय नङा आरो गय फुलिया आरो थालिर बिफांफ्रा गायना होनो हायोबाथ' साबसिन जाबावगौसो थालिर बिफांखौ गायनानै होनो हायोबा साबसिन जायो थालिर बिफाङा मानो होनब्ला थान्दा एबा माबा थाजिम खालामो जाहैबाय हाखौ थालिर बिफांखौ सिगाङावनो बोसोरनैसोनि सिगाङावनो गायनानै दोनखानांगौ ओमफ्राय बिनि उनाव जेला थालिरा एसे गोजौ जायो अब्ला बे साइडआव बिनि माबा गय बिफांखौ गायना होदो गय बिफांखौ गायना होनानै जेला गायखांनानै जेला एसे गया थाजा जाबोहाङो माबायो अब्ला हाग्राखौ एसे साइडनिखौ बिदिनो माबाना होबानो जाबाय आरो सननानै होबाय थादो हायोब्ला आरो बै गोबोरखि हासार दंना बे गोबोरखि हासारफोरखौ एसे साइड होनानै होदो आरो अब्ला गया थाजा जाबोनोसै जोंनाबो बिदिनो खालामनाय दा नायनो हागोन नै बरिया थाजानो दा नै माखासेथ' थाइबायानो जोंना ओरैजाय 8 बोसोर 9 बोसोरनि सिगाङाव गायनाय दङ बे माखासेफ्रा थाइबायानो दा मथामथि गायग्राना 5 बिगा 6 बिगासो दङ दा बिसोरो बारा गोबाव नांनाय नंला मथामथि 5 बोसोर 6 बोसोरनि उनावनो मोनगोन आरो 5-6 बोसोरसोनि उनावनो मोनजोबसिगोन गासिखौबो नायनो हागोन गय बिफांखौ नै बिराद गुवार एकदम गुवारथार नायनो फैदां बेखौनो मथामथि गायनाया माबासो जाबाय 1.5 बोसोरसो जाबाय गासिबो थांजोबबाय नै थैयाखैनो नै थांजोबबायानो थैयाखै हरैजाय नायबावनोसै माबायदि ओरैजायनाबो थिगैनो दङ थैयाखै हायालाय गोरान जाजोब्बायमोन नै थेवब्लाबो थैयाखै बरियायैनो दं नै दाबो बाबरे नै थाजाल'खा बरिया नै जौबायानो नै ललार बायनांगौ ललार खुनजोनाव आलासि जाहैनो 5 बोसोरनि उनाव बायगोन आं 5 बोसोरनि उनाव ललार बायगोन नै बे गयनि फैसाजों आङो देनां थायोबा ललार बायगोन आं ललार बिखुनजोनाव आलासि जाहैनो बिखुनजोआथ' गोजानाव नालाय ओंखायनो ललारखौसो बायगोन आं आलासि जाहैनो नै गय बागाना नै ललार बायनांगौनि खोथा दंना ओंखायनो सम नायफैनांगौ जायो नङाबा ललारखौ बोरै मोननोलै लोगोफोर ललारखौ बोरै मोननो ललार बायनांगौनि खोथा थायोना उफाय गैया सम नायफैयो आं नै ललार बायनांगौनि खोथा थायो बायाबा बिखुनजोनाव आलासि जाहैनांगौ ना ललारजों थांफानो मोनगोन नोंसोरबो सिन्था खालामनाङा
हिसाब सारा गाखोनो हागोन आंजों लराथ' बिदिनो जेबो जाखाया साखाया माबा ब्रास जानो रोङो ना मायो लहासो खयजन गाखोनो हागोन आंजों थांफाजोबनो मोनगोन सिन्था खालामनांगौ गैया लांफाजोबगोन आं जाखिनि आंनि भिउवार्सफोर दङ बिसोरखौ लांफाजोबगोन आं मिथिबाय थांफाजोबनो मोनगोन सिन्था दा खालाम लांफागोन आं Can you hear the sound? We're the revolution. We're the revolution. We're the ground beneath your feet. We're the whisper in the tree.